बाक्सानि सालबारि फरायसालिमायावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फरायसा सान फालिदों। फरायसालिमानि गाहाय हाबग्रा लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखानि मोखाङाव आरज मेथाइ रोजाबनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोङो आरो बिबारमाला गानहोयो सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मोसाहारिया। बेनि उनाव मोनसे सावराय मेल खुंनाय जायो। मख'नो गोनांदि राज्यो सरकारनि फोसावनाय बायदिनो देग्लाय गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव दुलाराय रायजो नाङै फरायसा सान फालिनाय जादों। फरायसा सान फालिनो फोसावनायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावो सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। नैबे फरायसा सान छात्र दिबस बे छात्र दिबसआव जोंहा सालबारि फरायसालिमाया जोबोद गोजोन आरो शान्ति आरो जौगानायनि बिथांखि लानानै गिबियावनो फ्लेगखौ जों बिरहोबाय आरो बेजों लोगोसेनो दिनै बड'फानि स्टेचुआव बिबार बावनाय आरो बिथांखौ गोसोखांनानै सुंग्रिखांनानै जोङो बिबार बावनाय बे हाबाफारियाव जोंनि सालबारि TCLCCनि चेयारमेन बिथां बिनोद मोसाहारिखौ बावग्रोजेन होबाय। जोंहा MLA बिथां भबानिपुर समस्तिनि फनितर तालुकदारखौ लिंहरनाय जादोंमोन, बिथाङा फैनो हायाखिसै समनि आंखालनि थाखाय जोंनो जनायहरदों। बेनि उनावहायनो जोङो नैबे बाथौ आरज गाबहोनाय जादों। बाथौ आरजनि गाबहोनायनि थांखिया जाहैबाय जोङो जाति हिसाबै मानसि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जौगानांगौब्ला जोंनो शान्ति नांगौ, इसोरनि नाम लानांगौ, जों गोजोन थासारि नांगौ। जाय गोजोन थासारिया दिनै बिटिआरआव एस्टाब्लिश जाबाय। दिनै बड'फानि स्टेचुखौ 13 मार्चआव बेखेवनानै होनायनि उनावहाय बड'फानि बे स्टेचुखौ जोंहा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ बेखेवनानै होनायनि उननिफ्राय जोंहा दायित्व आरो कर्तब्यआ बांसिन बावबाय आरो जोंनि फरायसाफोरनि जौगानाय आरो इयुन बिथांखिफोरखौ नुनानै जों गोजोननाय मोन्दों। आरो बेवहायनो जों मोनसे बाथ्राखौ बुंनो नांगोन जे जोंनि भारतबर्षखौ जेरैबायदि नरेन्द्र मोदी बिथाङा अनारेबल प्राइम मिनिस्टारा बिश्व दरबाराव लांनो नागिरदों, बिश्व गौरब महरै बिथाङा गावखौ सिनायथि होनो हादों। थिग बेफोरबायदि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां अनारेबल CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो जोंनि आसामखौ भारतबर्षनि मोनसे उन्नत देशनि बिथोराव सेथि थाखोआव लांनो थाखाय जेरैबायदि नाजादों, खामानि मावबाय दं हर सान। बेफोरबायदिनो जोंनि प्रमद बर' बिथां शिबाबो जोंनि बे बिटिआरखौ अखमनि बिथोराव भारतबर्षनि बिथोराव मोनसे गोजौ थाखोसिम लांनो थाखाय जेरैबायदि नाजादों, बिथांखि लादों, गोरिब गुन्द्रानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय बेखिनिखौ जों जोबोद साबायखर होयो, हामलायो। बिथाङा बड'फानि थांखि आरो सानस्रि बे थांखि आरो सानस्रिखौ निस्सय जाफुंहोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों आरो जोंनि फरायसाफोरा बेजोंनो दावगानानै दिनै जेरैबायदि जौगानो हादों बेफोरबायदि निस्सय जौगानानै साफा मानसि गोग्गो नोगोरारि जानानै जों हारि आरो हादरखौ सिबिनो हागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों। गोजोन्थों।